जै बर' हारिनि आं दिनै दुखु गोनां मोननैसो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामगोन। आङो मानोना मैया भिडिअ होनो नागिरदोंमोन मेंनानै आं बानानै होआखिसै। आं बिराद मोनसे माबा जादों, बिराद मेंनाय मोनदों आं मैया। दा मानि बाथ्राया जाहैबाय मा, मैया जे भिडिअखौ आं बानायनो सानदोंमोन आरो आं बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना इन्टारेस्टबा नायलांदो आरो इन्टारेस्टमेन्ट नङाबा थादो, खारन आं थाम्बनेइलाव अलरेडि लिरखाबाय। स' दिनै बिटिसिनि रिजाल्ट ओंखारनाया बेसे गोबाव जाखो, फ्राय गोबां जाबाय। सेप्तेम्बरनि 26 तारिखआव बिटिसिनि रिजाल्टआ अलरेडि ओंखारबाय। बिनि उनाव सफर ग्रहन लाबाय, नङा होमबा? सफर ग्रहनाबो जानानै थांबाय। सफर ग्रहन लाखांनायनि उनावबो दिनैसिम माने खुनु मोनसे सासेबो माबाफोरखौहाय इएमफोरनि फटखौ दिनैसिमबो राननानै होदिया। जाहोना मा? सिङाव मा गथला दं? आं बेनि सायावनो जेसेबां मोन्दांथिफोरखौ आरो आं मा जाजानो लुबैदों बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामसै जोंहा। माने बावहाय खुनु आङो सोरबा बबेबा मोनसे सिंगेल पलिटिकेल पार्टिनि होननानै आं बाथ्रा बुंनो हाया आरो आं बुंनायबो नङा। आंखौ रिकुवेस्टबो दा खालामहर, मानोना आंहा बेजों खुनु सोमोन्दो गैया। इभेन आं दिनैसिमबो खुनु पलिटिकेल पार्टिनिफ्राय आं रां रुफाबो लायाखै। आरो सोरबा जुदि होदों होननानै जुदि सार्टिफाइड होनो हायोब्ला आरो बे होग्राया आङो होदों होननानै बुंनो हायोब्ला बास, नोंथाङा डाइरेक्ट प्रेस मिटआव मिडियायाव होबानो जाबाय आरो आपत्ति गैया जेबो। दा बाथ्राया जाहैबाय मा, आं मानो जानो लुबैयो? आं बिटिसिनि बासिन्दा हिसाबै, आंबो सासे बर' सुबुं हिसाबै आंबो जाजानो लुबैखागोन। खारन दिनै नोंथांमोना नाय, दा गभर्नरनिफ्राय जों मोनसे लेटार मोनबाय जे 9 तारिखआवहाय बिटिसिनि माबाखौहाय एसेमब्लि खालामनांगौ होननानै गभर्नरनिफ्राय मोनसे समन हरनाय। बेखौ जों बयबो नुखाजोब्बाय आरो प्रेस माबायावबो मिडियाफ्रावबो होखाजोब्बाय। थारमाने दा जोंना जाहैबाय मा, दासिमबो जे इएमखौ माबायाखै दासिमबो। हयथ' जानो हागौ जाय समस्तनिफ्राय देरहानानै फैबाय, बै देरहानानै फैनाय समस्तनिफ्राय निस्सय हाग्रामा महिलारि सारनिसिम फ्राय गोबां हयथ' मेम'रेन्डाम होबाय जे जोंनो इएम नांगौ आरो जोंनो इएम होनांगौ होननानै। आरो बयनिख्रुइबो सिगांसिन होदों होनना बुङोबा जों बे उलेमा काउन्सिल बिटिसि नामा, बेनिफ्राय बिथांमोना प्रेस मिट होखादों आरो बिथांमोना बिजोबखादों इएमफोरखौ सोर सोरखौ होनांगौ बेखौ। दा बे बाथ्राया जाहैबाय बे थाबाय। 28 जन देरहानायाथ' सम माने गोरलै बाथ्रा नङाना, आरो बिनि गेजेराव इएम बासिनांगौआबो गोरलै नङा। इएम होनांगौनि बाथ्रा गोरलै बाथ्रा नङा। 28 जनाव सोरबा बोराबगोन, सोरबा पार्टि सोलायगोन, सोरबा खारनो माने जुगुमगोन, माबा मोनसे खालामगोन, बे आरो मोनसे। दा टिकेट मोननायानो गेलेबाय, देरहाजोब्बाय। दा 28 जननि गेजेराव गावनानो थोजासे दंखायो। आरो बिनि गेजेराव जों दिनै बारबाय हामबाय गोबां माखासे सर्सनिफ्राय जों मिथिनो मोनबाय। आरो हाग्रामा महिलारि साराबो बुंबाय, बिथाङा होनबाय जे इउपिपिएलखौ आउट खालाम, जों दिनैनो माने एलायन्सआव थागोन। बे बाथ्राखौ जों मिथिबाय। आरो जोङो बै थांनाय गोलाव समखौ जों गोसोखांहरना नायब्लाबो, थांनाय 15 बोसोरखौ जों नाहर, बे 15 बोसोरावबो स्टेटआव जाय सरकार दङ, स्टेटखौ सोर सालायदों? हयथ' कंग्रेस सालायदोंबा कंग्रेसजों थाखानांगोन बियो, बिजेपि सालायदोंबा बिजेपि थाखानांगोन बियो। नाथाय बेखौ जोंनि फालिफ्रा मिथिया, सरासनस्राफ्रा मिथिया, गोबां मानसिफ्रा मिथिया। दिनै बुवा मोनसे मेसेज होनानै फैबाय, नो डाउट, नङा होमबा? गोबां बाथ्रा इलेक्सन केम्पेइनाव जानानै फैबाय, दे बेखौ लेट हिमखौ थांनो होदो बेफोरखौ। दिनै आं सिगाङावनो बुंबाय थादों, सरकारखौ सालायनोबा बिपिएफ आरो इउपिपिएल एकदमबारे सिंगोल, हयथ' बिपिएफआ सालायनो हानाय जानांगोन, सिंगोल इउपिपिएलआ सालायनो हानाय जानांगोन होननानै आङो सिगाङावबो बुंदों रायजो जानो नोंथांमोना मोनथिला मोनथियाखै भिडिअखौ नायबाय था। दा बिनिखायनो दिनै बिपिएफआ लार्जेस्ट मोनबाय, 28थासो देरहाबाय। दा 28थासो देरहानायनि बेलायावहाय हारसिङैनो दिनै सरकार दानो हायिखौसो आंनि बिखाया दिनै संखिखांदों। आं गिदों, बिदिबा जों मा जागोन? जेरैबायदि मावनांगौ, जेरैबायदि जौगानायनि खामानि मावनांगौ, बोरै मावनो हागोन बिदिब्ला? माबा मोनसे गिनाय दं। आरो जानो हागौ सिङाव निस्सय गथालाया जामारबाय आरो दंमारो, जायनि खुलाव दिनैसिमबो खुनु सासेबो चिफ आरो डिपुटि चिफनि अनगायै सासेबो माबाफोरखौ आं दासिम भिडिअ बानायनाय समावहाय खुनु मोनसे माने इनफरमेसन ओंखाराखै आरो मिडियायावबो फैयाखै। अब्ला जाय सिमां लानानै, जाय आसा लानानै, जाय मिजिं लानानै लाख लाख सुबुंफ्रा दिनै मोनफ्रोमबो समस्तिनिफ्राय बिपिएफनि बिजाथिफोरखौ भट होनानै देरहासार खालामना हरबाय, बिथांनि सिमाङा मा जागोन? अब्ला मानो होखो? होमबाथ' 5 बोसोरनि उनाव बिथांमोनाथ'
सामसुं ना दस्रा लाब गैया होननानै दा जोंनि मानसिफ्रा बेखौबो क्लियार मोनथिनानै थानाया मोजांखा रायजो राजा नोंथांमोन दिनै जों बुवा मेसेजफोरखौ जों होनो नाङा जों नंखाय मेसेजफोरखौ जों होनो नाङा सरकाराव जाय थागोन माखासे आसनिफोर माखासे पेकेजफोरखौ जों आदाय खालामनांगौबा स्टेट गभर्नमेन्टआव सोर दं जोंना स्टेटनि आन्दाराव दङ बेनिखायनो स्टेट गभर्नमेन्टआव सोर दं बेजों थाखानांगोन बे एसेबाबो बुरजा फुरारियावबो थानांगोन एलायन्सआव थाखानांगोन बे अब्लासो ना पेकेजफोरखौ मोनगोन हरगोन नो डाउट बिटिसिनि थाखाय एक्सट्रा पेकेजफोर दंखायो जेनेबा सेन्ट्रेलनिफ्राय एसे हरबाय स्टेट गभर्नमेन्टआबो एसे हरगोन नङा होमबा दा बेफोरखौ लानानैनो जोंनि साधारन रायजो राजाफ्रा मिथिया बुजिया आरो जोंनि गेजेराव माखासे दैदेनगिरिफ्राबो बुवा माखासे मेसेजफोरखौ नंखाय माखासे प्रतिश्रुतिफोरखौ होयो बेनि बिराद दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो जों बुजिनांगोन नोङो दिनै पलिटिकेलाव मानि थाखाय ओंखारदों समाजखौ सिबिनो थाखाय ओंखारदों सोरखौबा बुनो थाखायथ' ओंखाराखै सोरखौबा सुनो थाखायथ' ओंखाराखै नों मानो ओंखारो पलिटिकेलाव आरे रायजो राजाखौ सेबा खालामनो सोरबा गोरिब गुन्द्राफोरखौ मदद खालामनो सरकारि आसनिफोरखौ बिलाइनानै होनानै नायै मानसिफोरखौ नायनानै बिलाइनानै होनो होननानैसो नों दायथ' लानो फैदोंथ' बिखाफोर दोननानै आं हागोन होननानै अब्ला नोंथाङा सासे दैदेनगिरिब्ला दैदेनगिरि जानानै नोङो मानो गोरोन्थि मेसेजफोरखौ मानो गामि सिङाव होनो नागिरो दा बेनिखायनो आंनि आपेला बेनो सोरबा प्रमद बर'आनो फैथों सोरबा हाग्रामा महिला सारानो फैथों प्रमद बर' सार फैथों हाग्रामा महिला सार फैथों नो मेटार बुंनांगौ जोंहा जेबो गैया आंनि लुबैनाया बेनोखा हयथ' बिपिएफआ सरकार दानांगौ हयथ' इउपिपिएलआ सरकार दानांगौ मानोना रिजनेल पलिटिकेल पार्टियानो सरकारखौ दानांगौ अब्लासो बिथांमोना बुजिगोन गांनाय उखैनाय सोरनाव मा जादों बिथांमोना मिथिगोन दा नङाबा दिनै जोंनि बिटिसिआव थानाय माखासे काउन्सिलफोरखौ नाय दिनै बेखौबो जेनेबा बिजेपिफ्रा दखल खालामना लादों मानो नेसनेलाव थाखानानै स्टेटआव थाखानानै आरो काउन्सिलाव मानो हाबबावनांगौ दुखुनांथाव बेसो जादों ना ओंखायनो आंनिफ्राय आपिला बेनो हाग्रामा महिला सार हायोब्ला दाथ' हानायनि पलिसि गैला बे नुहुरखाबाय हायोब्ला सिंगेलैनो सरकारखौ दानानैब्लाबो डिमान्ड खालामदो खारन एमएलए फैगासिनो दं नै एमएलएआवथ' नों जेनेबा मोनफ्रोमबो समफ्राव देरहानाय हिसाबै देरहागोन बिपिएफआनो देरहाफिनगोन नोङो बुहुद मोनसे माबाजों मेजरिटि देरहानाय जाबाय नालाय बे भटार्सफ्रा बे रायजो राजाफ्राथ' नोंसोरजों दङ ना दा बेनिखायनो दाबो जुदि जोङो दिनैसिमबो इएम होलायनो हायै इएमखौ राननो हायै बे बेसेबां माबायाव दं बेसेबां क्रिटिकेलाव दङ बेखौ ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिनांगौ माने जानला मोनला फेसबुकआव बुंलाबाय थाबानो लिरलाबाय थाबाबो जानाय नङा दैदेनगिरिखौ जों सनमान होनो सोलों हाग्रामा महिलारिया मालाबा जेनोब्लाबो इउपिपिएलनि गोबां माने दैदेनगिरिफ्रा बे गोजौ लेभेल दैदेनगिरिफोर नङा दै गाहाय लेभेल दैदेनगिरिफोरसो बिसोरो गाहाय लेभेल दैदेनगिरिफ्रा माबा मेन्स बानायनानै हगारनाय माबा हगारबाय थांनाय बै 5 बोसोरावबो बिदि हगाराखै होनबा इउपिपिएलनि गोबां माखासे दैदेनगिरिफ्राबो बै माखासे इलिटारेट होनांगौ जों बिसोरखौ इलिटारेट दैदेनगिरिफ्रानो मेम्स बानायनानै हगारबाय माबा बानायनानै हगारबाय हाग्रामा महिला सारखौ 5 बोसोरनि सिगां जेननायखाय आरो नै दा मा जालायबाय 5 बोसोरनि उनाव दिनै दा प्रमद बर' सारा जेनलायबाय दा प्रमद बर' सारखौबो बिपिएफनि माखासे इलिटारेट दैदेनगिरिफ्रा लेखा फरा रोङै आदा खावनिया लिटिल लार्निं स्टेन्डार्ड स्टिं होननाय बायदि माने खुनु सनमान होनो रोंला प्रमद बर'खौबो बेफोरबायदि मेम बानायना हगारबाय दा बेफोरबायदियानो पार्टिखौ दंस' खालामोब्ला बेफोरबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनानै ग्रासरुट लेभेलाव थानाय बहाबा थानानै हौ दौसि बुजिया सोमजिया गुदुं गुसु मोनथियाबालानो गुबुनखौ निन्दा खालामनाय ब्लेम होनाय बुनो सोनो जुगुम होनाय दा बेफोरबायदिनो पार्टिखौ दंस' खालामो खिन्थु मेन दैदेनगिरिफ्रा बयबो थिगानो दङ हाग्रामा महिलारिखौबो बांसिनल' खालामगोन प्रमद बर' सारखौबो बांसिनल' खालामगोन बिथांमोन जेबो दाय गैया दाया जादों आरो बिसोरखौ गाज्रि मोननायनि खामानिखौ मावदों होनना बुङोबा ग्रासरुट लेभेलाव थानानै जायफोर आदा खामा दैदेनगिरिफोर गासैबो दैदेनगिरिया नङा खिन्थु मानोना बिसोर दैदेनगिरिनि बाथ्राखौबो खोनासंखाया बिसोरो गावसोरखौनो एकदमबारे जेनुइन सानलायो आरो गावनि साननाय सैथो सानना लानानै बिसोर खामानिखौ मावो जायनि फलाव दावराव फैयो दा बिदि जेनेबा जालाया बेखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय ओमफ्राय नोंगौ नोंथांमोनाबो मिथिखाबाय आं बुंखाबायानो आङो लुगैदों सिंगोल जेन' सरकार दायो आरो थाबैनो इएमफोरनि बिबानफोरखौ राननानै होनानै बिटिसिनि फांसनखौ थाबैनो खालामो नङा होमबा मानोना गोबां खामानि मावनो दंसै दा थाजोब्बाय गासैबो थालांजोब्बाय बेफोरखौ जेन' मावफुंनानै होयो थाबैनो दा दिनै देरहानायनि उनाव आरो माखौ गिबावदों मानो गथ' गथ जाबावदों स' नोंथांमोना जुदि हाइ खामानि बाथ्राया जुदि मोजाङै सोलिजोबोब्ला मानो गिनांगौ
आरो जायफोरनाखि इएम मोनजोबाखसै बिसोरनोबोथ' माखासे फान्डफोरखौ होनो हायो बिसोरनोबोथ' माखासे बुस्थुफोरखौ पावारफोरखौ होनो हायोना बेबायदि होनानै दोनदो बिसोरनोबो होनानै दोनदो सोरबा इएमनि आन्दारावहाय उमुक एमसि एमएलएआ 40% चान्स थागोन हिन्दन थागोन बिदि बायदि मोनसे पावार थागोन बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ दोननो हायोना बेबायदि खालामनायनि गेजेरजों बुरजा खरा जालायनायनि गेजेरजोंहाय इएमफोरखौ राननानै होलायदो थाबैनो आरो फांसनफोरखौ थाबैनो मावदो बे आंनिफ्राय गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट थाबाय आं बे बाथ्राखौनो बुंदों आं लुगैयाखै जे आं एनाउन्सखौबो नाजानो लुगैयाखै एसेबां मोजां रायजो राजाफ्रा बिसास खालामनानै भट होबाय जेब्ला सिंगोल राजिस्टार होबाय जेब्ला हारसिं सगदादो हाग्रामा सार अननानै आंनिफ्राय खावलायदों ओमफ्राय स्टेट हिसाबै थाखानांगौखा हिसाबै एसे एनैखौ थाखानांगौखा थादो रिकुवेस्ट खालामदो खिन्थु बिसोरनो जे माबा मोनसे इएम होलायबावनांगौबा एसे मोनसे प्रब्लेमाव फैगोन नोंथांमोननि गेजेराव प्रब्लेम फैगोन दानो सोरबा एमसि एमएलएफ्रा दानो बिबान नागारगोन दानो 10-12-15 जन एमसिएलएआ बिबान नागारनो हागौ अब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन सब बुजिनानै सानै हयै बेबायदि जाया जेरै नांलाय खमलाय जाया मोजाङैनो सरकारा दाफुंजायो आं बेनि थाखायसो आं बे भिडिअखौ बानायनानै होनाय जादों थेंक इउ